हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै शिबसागर ओरैबायदि गिदिर गिदिर माइ फोथार पुरा सेस पुरा जोबजोबदों दैया थांफिननोबो खुनु लामा गैया साउलखुरामोन ना साउलखुरा होननाय जायगा बियो दा जोंहा बेयावहाय गोबां मुसारिनि आंखाल जानानै फैदों आरो बाखि जायगाफ्रा पुरा मोनामजोबनाय गोथै माबानाय गोबां जिब जुनारनि थैनाय मानाय बिनि मोनामजोबदों आरो बे गामियाव बर्तमान बे एरियायाव बर्तमान जेबो मानसिनि खहा जायाखै अब्लाबो फोथारा माइ गायनाय पुरा सेस जोबजोबदों आरो बिनि दैया माथिं थांगोन बेखौ रावबो दिनै मिथिया दा जोंहा शिब सारमोना ओरैहाय थांदों र' आं दिन्थिहरनि शिब सारमोना बै जों थांबाय नोंथांमोना नाहरनो हागोन बैथिं नै औ नै शिब सारमोना ओरै थांदों नै शिब सारमोना नावजों ओरै थांदों मानगोनां उखिल गगৈ सारजों लोगोसे शिब सारजों बैयाव बेरायहैदों माइ फोथार दुब्लिया सेस जाबाय बे बोसोरनि थाखाय बिथांमोना आरो गायनाय फुनाय जेबो परिबेस गैला दा बेखौनो जों नायनो थाखाय फैदों आरो किसु नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ होनो फैदों दा नै सारमोनखौ नाहरनाय बै जों थांदों नै सानस्रिनो रोङाबा थाथां नोंसोरो बिटिसिनि सिमानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों सराइदेव शिबसागर जिल्लायाव दिनै बानपानि दैबाना जानानै क्षतिग्रस्त जानाय सुबुंफोरखौ नायफैदों बेहाय नुनो मोन्दों गोबांथार जोंनि आबादफ्रा नस्थ' जानानै दङ आरो जोंनि हाजार हाजार सुबुंफ्रा दिनै माने गृहहारा जानानै दङ रिलिफ केम्पआव दासिमबो दङ बेनिखायनो बिथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय दिनै जोङो माखासे बेड कभार फिनाइल आरो माखासे सामग्रिफोर लानानै फैदों आरो बेखौ राननानै होलांनो थाखाय फैदों जाहाथे बे ओनसोलाव एपिडेमिक जाहाथे जाया आरो मस्किउट' कार्टेल लाबोनाय जादों जाहाथे बेवहाय माने मेलेरिया डेंगु बा जापानिस एनकेफेलाइटिस माने थाम्फैफ्रा हरनानै जाहाथे जोंनि सुबुंफ्रा बेमाराव गोग्लैया बिनि बेबस्थाफोरखौ दिनै खालामनाय जादों आसा खालामदों निस्सय बे सप्तानि गेजेराव दैया रानजोबनानै बयबो गावबागाव न'आव थांफिननो हागोन बेखौ मिजिंथिदों दा जोङो गोबां जोंनि बिटिसिनिफ्राय खमाव दिनै 100 जननिफ्राय बांसिन सोद्रोमाफोर फैनानै नायथिंगासिनो दङ जोङो रिलिफ सामग्रि होगोन आरो इयुनाव जाहाथे जोङो आरोबाव जाहाथे होफैनो हायो बेखौ नाजानाय जादों जोङो बिटिसिआव थांनानै बे बाथ्राफोरखौ फोरमायहैगोन आरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा सारा बेखौ बिटिसि काउन्सिलाव निस्सय रायलायगोन बोरै मदद होलायनो हायो आरो जोंनि जाहाथे सुबुंफ्रा गावबागाव न'आव थांफिननो हायो बेखौ जों आसा खालामनाय जादों हाजार बिगा ना